सालकदुंमारमै हकतिसा प्राइमारी हेल्थ सेंटरो लुकुरक थांलाय सुख्लायनायनि इमारजेंसि हिंगांके गारि दानारक जागा करिं माबाय थानाय सालथिया सिगां 48 कर्मचारिनि एमएलए थाङै नायखा साखामनगो आबनि आगोलाव तिनि मनोवारदि ब्लकनि बखाक्तै भिडिअ बिजित देबबर्मा आबनो कारिबो लगिउ तंगो बीएससी चेयरमैन प्रणय देबबर्मा तै आबनो कारिबो जुदा जुदा लिडार्सक थाङै मानजागैखा तैबो साइखनारका मनु बीएससी चेयरमैन प्रणय देबबर्मा और गोबांमा साखाम उनागो फायै नायजांनायरक गोबांमा इमारजेंसि नाङै तंखांके गारि रक हाबिमाया गोबांमा जोंजालनि बिसिंतै ओङै तंमाना तै बतिनि साइखनारका बिनि बीएससी नि फानबाय सामुं ख्लायजागनाय हिनै कग्रुइ क्लांखा मनु आरदि ब्लकनि बीएससी चेयरमैन आबनो कारिबो कताल लामा स्नामजांना थाङै तंगो नित्य कुमार पारानि लामा कताल स्नामजांना थाङै तंगो हायहिनिबो साइखनारका सर नि तामनि बागै तिन रक मनु बीएससी फाय तामनो भिजिट ख्लाय ताम नायफैमानै लाइक हामबाय मीडिया पार्सन कभारेज खालामनानै बागै जों खबर मांखा इदानी एमएलए साब फाय थांखा जागा जिनियाव जागा इमारजेंसि रुगि थाना बागै खायसे जागा गेपिं दंमाने मोसों जोंनि ब्लकनि बीएससी फाननिबाय इदानी जों कामारामबो खायदोनाय पेपार ब्लक खायदोनाय अन बागै खबर खानाबो भिडिअ साब बतङ भिजिट खालामो अब आगि रखे बो बाहाय चलि दंमोन बनो हस्पिटाल माने लामा जिता नांमानि बो बहाय नाङै बहाय नांगौ एक्चुअली आगि तो मेन फार्स्ट गेट तो आयांगो ताकि हम इमारजेंसि रूम खाते आंते रुगुरफोरां का आगि तो काचा दंमानि विशेषकै वाटै सिजनाव प्रब्लेम सिनि एमओआईसी खबर का हमने मोरे फाटा खायनो तिका जों इदानी काम गम लिरनाय बीएससी फानिबाय काम खायनाय